खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव सानब्रैनि उनाव दिनै फिन आरोबाव कक्राझार जिल्लायाव इन्टारनेटखौ आबुङै खुलिनानै होफिननाय जाबाय। नंगौ बे समाव मख'नांगोन दि थांनाय 19 जानुवारि खालाराव जा कक्राझार जिल्लानि कारिगावआव जानाय जाथाय बे जाथायखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नंखाय खौरां फोसावनानै दुंहाव थासारि सोमजिलायनायनि एबा सोमजिहोनो थाखाय थांखि लानायनि थाखाय एबा गोबां दुंहाव थासारि जानो नागिरनायखौ नोजोर बोनानै बे समाव रायजो सरकारनिफ्राय बे समाव कक्राझार जिल्लायाव इन्टारनेटखौ बन्द खालामनानै होनाय जादोंमोन। मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामनानै होनाय जादोंमोन आरो सानब्रै कक्राझार जिल्लायाव इन्टारनेट गैयालासिनो थानो गोनां जादोंमोन आरो बेनि थाखाय लाख लाख एबा रोजा रोजा सुबुंफ्रा इन्टारनेट गैयैजों गोबां मोगा मोगि एबा हाराखासि जानो गोनां जादोंमोन। जेराव मख'नांगोन दि आथिखालाव आखायाव मबाइलजों लोगोसे इन्टारनेट गैयाब्ला सानसे दिनखौ बारहोनो थाखाय गोबां हाराखासि जानो गोनां जायो। आखायाव मबाइल लानायजों लोगोसे WhatsApp, Facebook बायदि बायदि ससियेल मिडिया बाहायनो मोनाब्ला आथिखालाव सानसे बारहोनाया एबा सानसेखौ बारहोनाया गोबां खस्थ'सै होनना बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। आरो दिनै जोबथायाव कक्राझार जिल्लायाव दिनैनिफ्राय फिन आरोबाव आबुङै इन्टारनेटखौ खुलिनानै होनाय जाबाय एबा रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय मबाइलाव ससियेल मिडियाजों लोगोसे इन्टारनेट बाहायनो हासिगोन बे समाव रोखासै। मानो होनना बुङोब्ला थांनाय 19 जानुवारि खालाराव जा जाथाय जादोंमोन बे जाथाया जाहाथे दुंहाव थासारिया बांद्राय जाया बेखौ नोजोर बोनानै सरकारनिफ्राय कक्राझार जिल्लायाव थांनाय 19 जानुवारिनिफ्राय लानानै दिनैसिम बन्द खालामनाय जादोंमोन आरो जोबथायाव सानब्रैनि उनाव दिनै कक्राझाराव फिन आरोबाव एबा इन्टारनेटखौ खुलिना होनाय जाबाय।